बर' जाथिखौ नाख्रेबनो, बर' जाथिखौ माने सोबख'नो गोबां बेबादिनो एम्फौफोर दङ। दा जों बेफोरनि थाखाय जों जुजिनांगोन। नब' सरनिया थांलायबाय आरो गोदान सोरबा सरनिया फैबावगोन। दा जों बेफोरखौ दिनै सिख्रेबजोबनांगोन। गासिबो निउस रिपर्टारफोरखौ बरायनानै लाबाय आरो साबायखर बावबाय आरो लोगोसे रायजो राजा बयखौबो आङो गोसो गोरबोनि खुलुमनाय बावहरनाय जाबाय। दा दिनै जोबोद मोजां खबर जे जोंनि बैसागु फोरबो जोबस्लाब मोनै दिनै बर' हारियाव मोनसे रंजानायनि मोनसे खबर जों दिनै मोनबाय। बेनो जाबाय जे नब' सरनिया ट्राइबेल नङागारा, बर' कसारि नङागारा, बे बर' कसारि सार्टिफिकेट लानानै बे क'क्राझार लकसभा समस्थियाव एमपि जादोंमोन 10 बोसोर। बे 10 बोसोर एमपि जानाया दिनैफ्राय थुंगेबाय। दा मानगोनां हाइकर्टआ दिनै मोनसे राय होबाय जे बिनि जायनाखि बर' कसारि लानानै कास्ट सार्टिफिकेट जों माने एमपि जादोंमोन, दिनै बेखौ हाइकर्टआ दाननानै फाइनाल खालामना होबाय जे बेयो आरो खुनु दिन बे बर' कसारि नाम लानानै बे इलेकसन गेलेनो हाला, जोब्बाय बेयावनोसै बिनिया। दा बे कनफार्म जाबाय। दा बे हिसाबै जोंनि थाखाय खोब मोजां बाथ्रा बियो। फैगौ जायनाखि नैबे लकसभा इलेकसन जागोन, बे इलेकसनाव जों रायजो राजाफ्रा बयबो निश्चिन्त भाबै जोङो थानानै जोङो जोंनि मोजां बिजाथिफोरखौ जोङो सायख'लायनानै जों लानो हासिगोन। बेनि थाखाय जोङो खोब गोजोननाय मोनबाय। रायजो राजानि थाखाय बे जोबोद खुसि। जोङो 10 बोसोर नब' सरनियानि बेरेखायै जुजि जुजि गोबां जों खस्थ' मोननांबाय, रायजो राजाफ्राबो खस्थ' मोनदों गोबांनो। दा बिनि एखे तामुलपुरनि दिग्लिपारनि जायनाखि हा हुनि लेखा जों नागिरबायनानै लायनांदों। बिनि एडमिसन लेखा, तामुलपुराव फरायनाय बे एडमिसन लेखा जों नागिरबायनानै लायनांदों। आरो लोगोसे बिनि बिफानि जायनाखि बेंक एकाउन्ट, बिमानि बेंक एकाउन्ट, बेफोरखौसो नागिरनानै लायनांदों। आरो बिनि बिफानि सार्भिस लानो सार्भिस रेकर्ड, बेखौ नागिरनानै लायनांदों। बिनि लेगेज डाटा, बेखौ नागिरनानै लायनांदों। आरो बेखौ नागिरनायाव जोंहा तामुलपुरनि जोंनि माखासे जनजाति सुरक्षा मन्सनि मावथिफोर दंमोन, बिथांमोनहा एखे इमिडियेट जोंनो बेखौ सहाय होनायाव जोङो माने बिनि एगेन्स्टै खामानि मावनो थाखाय जों सहाय मोनदों। दा ओंखायनो बयबो जोंनो जानाखि सहाय होदोंमोन, बे जनजाति सुरक्षा मन्सनि खामानि मावनायाव, नब' सरनियानि बेरेखा जुजिनायाव जायफ्रा सहाय होदों, गरफा गरनैबाबो रां हारि मदद होदों आरो जायफ्रा जोंखौ खबर लादों, सुखु दुखुनि खबर लादों, मोजां गाज्रि खबर लादों, बयखौबो जोङो साबायखर बावो, धन्यबाद होयो। आरो लोगोसे मानगोनां गुवाहाटि हाइकर्टखौबो जोङो धन्यबाद होयो। दा बिथांमोनाबो दिनै जे जोंनि माने न्यायखौ लेटब्लाबो होनाय जाबाय, धन्यबाद जाबाय। आरो लोगोसे दिनै जोंनि बेयाव फैनाय खार'ना जाहैबाय जे जोङो दिनै चिरां डिस्ट्रिक्ट माने डिस्ट्रिक्ट कमिसनारनि मोखाङाव जों दङ। दा जोंनि समस्या जोबाखै रायजोफोर। बे नब' सरनिया जोब्बाय होननानै जोंनि समस्या जे जोबदों सानना लानो नाङा। दा नब' सरनियानि उनावबो आरोबाव बर' जाथिखौ नाख्रेबनो, बर' जाथिखौ माने सोबख'नो गोबां बेबादिनो एम्फौफोर दङ। दा जों बेफोरखौ दिनै सिख्रेबजोबनांगोन गासिखौबो मोनफा मोनफानो। दा नब' सरनिया थांलायबाय आरो गोदान सोरबा सरनिया फैबावगोन बा गोदान सोरबा देब मेस फैगोन। दा जों बेफोरनि थाखाय जों जुजिनांगोन। दा जों दिनै नैबे चिरां डिस्ट्रिक्टआव फैनायनि खार'ना जाहैबाय जे पृथ्विराज नारायण देब बिनि नामाव जायनाखि कास्ट सार्टिफिकेट होनाय चिरां डिस्ट्रिक्टआ डिसिआ 2018आव होदों। दा बेखौ जोङो थांनाय 4 मार्च, 4 थारिख मार्चआव जों बेखौ डिसिनो कमप्लेन होदोंमोन। दा बे डिसिनो कमप्लेन होनायनि उनाव डिसिआ बेखौ फाइल प्रसेस खालामनानै फाइल खालामबाय। फाइल खालामनानै दासिमबो माने फाइनाल माबाखौ होनाय जायाखै। दा जों बेखौनो रिकुवेस्ट खालामदों जे माने पृथ्विराज नारायणनि कास्ट सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनो थाखाय जोंनाव साफिसियेन्ट डकुमेन्ट दङ, बे डकुमेन्टखौ होनाय जाबाय। दा बिनि लेन्ड रेकर्ड जायनाखि जमाबन्दि, बे जमाबन्दि 526 दाग नं, बेयाव रोखा रोखा बेयाव लिरनाय दं बिनि बिफा नारायण देब आरो बिबौआबो नारायण देब बेबो दङ। ओमफ्राय लोगोसे बिनि जायनाखि legacy data. Legacy data code 140-0000-3391, बेखौ सार्च खालामनो मोनगोन। दा बेयाव बिनि बिफानि नामा प्रदीप नारायण देब। प्रदीप नारायण देब। बिनि बिफानि नामा? आरो प्रदीप नारायण देबनि बिफानि नामा। मनरन्जन नारायण देब आरो मनरन्जन नारायण देबनि फिफा नामा आरोबाव जाबाय निरन्जन नारायण देब, माने पृथ्विराज नारायणनि बिमायंसिम, बिफा, बिबौ आरो बिनि बिमायंसिम नारायण देब दं। बेयाव खुनु मेस नाम गैया। दा गथिखे बेफोर डकुमेन्टआनो साफिसियेन्ट बिनि कास्ट सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनो थाखाय। आरो लोगोसे बिनि बिफानि जायनाखि सार्भिस रेकर्ड, पृथ्विराज नारायणनि, प्रदिप नारायण जानाखि सार्भिस रेकर्ड, बेयावथ' एखे रोखा रोखा बेयाव लिरना होदों एखेबारे बे जे माने राजबंसि, बेखौ लिरना होदों। आरो बे जे एमअबिसि, बेखौ बेयाव लिरना होदों। दा गथिखे दा बेफोर डकुमेन्ट थानायनि उनाव बेनो सार्टिफिकेट होनाया खोब भुल। नैबे लेखा बेनि सार्भिस रेकर्ड बे प्रदिप नारायणनि। दा गथिखे बे रेकर्डआव रोखा लिरदों नै बासुगाव, बेनि गामिया गग्लाफारा। बग्ला। बे आरोखि माने पार्ट 1। दा बे दा गथिखे बेयाव रोखा लिरदों आरो नैबेबो मोनखायो बेयावनो गग्लाफारा, पस्ट बासुगाव, डिस्ट्रिक्ट क'क्राझार, बिटिसि। ओमफ्राय सार्भिस जाथिया श्री प्रदिप राजबंसि लिरनाय दं। नारायण देब, ओमफ्राय बिफाया बिनिया मनरन्जन नारायण देब। आरो बेखौ रोखा लिरदों राजबंसि होननानै लिरखादों सार्भिस बुकाव आरो एमअबिसि होननानै रोखा लिरखादों। दा गथिखे बेफोर एथ' रोखा रोखा डकुमेन्ट थानायनि उनाव बे बिनि सार्टिफिकेटआ जे केन्सेल जाया, बे बाथ्रा नङा। केन्सेल जागोन, जेरैबाबो जानांगौ। दा जों दिनै बेखौनो बेयाव चिरां डिसिनाव जोङो आरोबाव मोनसे माबा होफैबावदों, डिसिखौ जों रिकुवेस्ट खालामबावदों जे एफा गोबाव जाबाय, 4 मार्चआवनो जों एप्लिकेसन होनाय बिदिसा जानांगौ। आरो दा बे सार्टिफिकेट होनायनि थाखाय बेयाव जनजाति सुरक्षा मन्सआ आगोलावबो अप'ज खालामदों। आरो जोंल' नङा, जोंजों लोगोसे ट्राइबेल संघआबो बिसोरबो अप'ज खालामदों, आफुथि खालामदों। दा आफुथि खालामनायनि उनावबो डिसिया माबोरै होखो, बे गिदिर मोनसे कुइसन जादों। दा दिनैसिमबो जों ज'नो मावलायदों। दहायसिमबो जोङो क'क्राझार जिल्ला ट्राइबेल संघनि नेताफोरजों जों ज' डिसिनाव, क'क्राझारनि जायनाखि रिटार्निं अफिसार, बेनाव जों ज' दंमोन। बेनाव रिटार्निं अफिसाराव जों थांनानै जों दिनै आरोबाव गोदानै मोनसे आरोबाव एफिडेभिट जों होनाय जाबाय। कर्टनि माबानि गेजेरजों एफिडेभिट जों दहाय माने डिसिनाव होनाय जाबावबाय रिटार्निं अफिसारनो। दा बे ओमफ्राय लोगोसे जों रायज्लायबोनाय जाबावबाय, बुंबावनाय जाबाय जे दा जों नुदों गोदान गोदान आरोबाव आं दहाय बुंनाय बायदि 9 बोसोर थांलायबाय आरो 9 बोसोरनि उनाव गोबां बेबायदि मानसि बर'नि सुथुर जेरै ब्रेव ब्रेव फैगासिनो दं। बेखौ जों होबथानांगोन, जों बे बाथ्राखौ बुंगासिनो दं। बेयाव जों बेखौ रायलायदों। दा सोरबा सर'निया दारायनायनि बाथ्रा नुदों जोङो, सोरबा टिएमसिजों सोरबा माने दारायगोन, बिदिनो सोरबा माने रेखा दारायगोन, सोरबा जन दास दारायगोन, जों बेखौ नुदों। दा गथिखे बेफोर गासैबो सर'निया जोब। जन दासनि जायनाखि रेकर्ड, जों बेखौ जों नागिरबाय। दा बिसोर सर'नियानि लिस्टआव गोलैयो आरो सर'नियाफ्रा ट्राइबेल नङा होननानै अलरेडि हाइकर्टआ अर्डार होखाबाय। जोङो 2019आव जों माने मोनसे केस होदोंमोन, 30 2019 केस number आरोखि, माने WPC 30/2019। बे केस जों होदों। बे केस होनायनि गेजेरजों माने डाब्लिउ पिटिपिसिया इसिबां सर'नियाफोरनो कास्ट सार्टिफिकेट होदोंमोन, कसारि नाम मोननाय बा बर' कसारि नाम मोननाय, बेयाव गासिबो माने उइद्र' खालामना लाजोबदों। बे सोलिला, बे खुनु इफेक्टिभ नङा। बे बाथ्राखौ माने हाइकर्टआवनो माने डाब्लिउ पिटिपिसिया उइद्र' खालामना लादों आरो हाइकर्टआवनो बेबायदि अर्डारा जादों। दा गथिखे जुदि सोरबा जुदि सर'निया जुदि सोरबा जुदि इलेकसन गेलेयोबा, दारायोब्ला बिनि सार्टिफिकेटआ एक्सेप्ट जानाय नङा। हाइकर्टआनो जिथु माने अर्डार होनाय, बे इमिडियेटलि बे माने बेनि सायाव माबा जागोन आरो एक्सन जागोन आरोखि, बे रिजेक्ट जागोन आरोखि। बेखायनो दहाय जों बेखौनो क'क्राझारनि रिटार्निं अफिसारावबो जों बेखौ रायज्लायना फैबाय आरो जोङो बे डकुमेन्टखौ जोंबो आरोबाव जों बेजों माने कमिउनिकेट खालामनाय जाबाय। दा जोङो बेखौनो आसा खालामो जे फैगौ इलेकसनाव जायनाखि माबा जागोन, गेलेनो थाखाय जायफ्रानोखि माने नमिनेसन साबमिट खालामगोन, ट्राइबेल नङैफोर, बेफोरखौ जोंनि बर'नि जायनाखि सेन्टिमेन्ट गोनां आफादफोर, बिपिएफ होन, इउपिपिएल होन बा कंग्रेसआव जानाया जेरै बर' मानसि दं, दा बेबो ट्राइबेल मानसि, बिथांमोनाबो खुनु पार्टिखौ लालाया जासे जाथिनि सार्थआव, ट्राइबेलखौ निरापत्ता होनांगौ सार्थआव ज'नो गाबथानानै बादा होलायनानै होबथालायनांगोन। बेखौ जों रिकुवेस्ट खालामो। आरो जों बयनोबो गांफा जों बयनोबो कपिखौ एभेलेबेल खालामना हरगोन। इउपिपिएलनोबो जों हरगोन आरो लोगोसे बिपिएफनोबो हरगोन आरो कंग्रेसनि बिथां केन्डिडेट जों बिथांबो हरगोन। बिथांमोनाबो जाहाथे अप'ज खालामो। आरो जों लुबैयो खमसे खम बे माने खैफोदनि समाव। जोङो पार्टिफोरखौ जोङो एसे बावथ'लायनानै जों जाथिनि बाथ्राखौ सिन्था खालामनांगौ। जाथिया देरसिन, पार्टिया देरसिन नङा। जों जाथिखौ फार्स्टआव बासायग्रोनांगोन। जाथिखौ बासायनायनि उनाव जों पार्टिखौ सिन्था खालामगोन। खिन्थु पार्टिखौल' सिन्था खालामनानै जुदि नोङो जाथिनिबो जेबो सिन्था खालामाब्ला जाथिया जोबलांगोन, दोबैगोन। दा दिनै जाथिया दोबै नांगासिनो दं। दा जों दिनै नुगासिनो दं, दिनै बे बर' जाथिखौ गावजों गाव एना एनिखाय, नांलाय खमलायखाय दिनै जाय फाराफारि एखेरे नङै बाङै मानसिफ्रानो जोंखौ दिनै नाख्रेबनो दिनै सुजुग लागासिनो दं। नङै नङै खोथा बुङै बुङै जोंखौ माने सिगिनो नागिरगासिनो दं। दा बे पृथ्विराज नारायण बादि मानसिया मा अधिकार दं बे जों बादि मानसिखौ बुंनो थाखायलाय, बर' मानसिखौ बुंनो थाखायलाय, गाज्रि गाज्रि खोथा बुंनो, सोरखौबा माने नंखाय नंखाय खोथा बुंनो मा अधिकार दं बेहा? आरो जों बेखौ गिनानै थागोन नामा? बिसोरो सिगिनो गोनां मानसिफोरखौ बिसोर माने सिगि सिगि सुजुग लाग्रा मानसि बिसोरो। ओंखायनो जों रावबो गिनो नाङा, रावबो बिसोरनि सिगिनायखौ जों माने जेबो मोननो नाङा। मानोना बिसोर नेचारानो बेनोखा। जों सिम्पोल जाथि, बर' जाथिया मालायजों नांलाय रोङा, मालायजों खमलाय रोङा। मालाया माने माबा खोथा बुंबाथाय जों गिनानै फास'यो। खिन्थु गावजों गावबो जोंना हाखा खुन्दा एखेबारे मैसो भेरा नांलायो, गावजों गावबा एखेबारे मोसाफोरबायदि अरलायलायो। खिन्थु मालायजोंबा जों नांलायनो रोङा। बेखायनो जों दिनै मालायनि नांलायनायखौ जों बुजियो। मालाया जोंखौ माने नरम जाथिनो नाख्रेबनो लुबैयो, नाख्रेबो जोंखौ, जेरैबो जोख्रेबनो नागिरो। बेखायनो जोङो बिसोरखौ बुजिखागौ। जेब्ला जों गिनाङा, गियाबो, जोङो जुजिलांगोन। आरो बे थेफा थुबो नङै बाय बेफोर मिसा मिसा जों बिसोरखौ दिनै एम्फौ बायदि जों मोनफा मोनफा सिख्रेबलांगोन। जों गासिबो सिख्रेबनांगोन। आरो दिनै आं बयखौबो आपिल खालामो, दिनै जोंनि जेसेबां निउस रिडारफोर दङ, जोंनि माने बर'नि इउटुबारफोर दङ, हामब्लि आं माने गोसो गोरबोजों खावलायो जे पृथ्विराज नारायण देब मेस, मेस सोदोबखौ बुंना रावबो बे मेस नङा, बियो पृथ्विराज नारायण देब। बेहा मेस आरि लिरलाबायना लानाय बे सुजुग लानो थाखाय, बर'फोरनि माने सुजुगखौ लानो थाखाय, बर'खौ जाम्बा नुनानै बर'फोरनि अधिकारखौ सेनो थाखाय बे मेस लिरदों। दा गथिखे जों रावबो मेस बुंनो नाङा आरो बिनि थाखाय जोङो हानायखि जुजिलांगोन। दा माबा मोनसे खार'नाव जुदि बिनि नमिनेसन माने पेपारखौ जुदि रिटार्निं अफिसारा रिजेक्ट खालामाबा बा एक्सेप्ट खालामोब्ला जों बेखौ जेरैबाबो दानो फिनगोन। जों हाइकर्टआव थांनानै चेलेन्ज खालामगोन। मानोना बेबायदि जोलैनि हांगार, बेबायदि माने बियादखौ, बेबायदि गाज्रि माने एम्फौखौ जों मिथिखानानै जों लायहोनो नाङा। हयथ' बे सार्टिफिकेटखौ लानानै बे दिनै नङा गाबोन, गाबोन नङा माबा मोनसे समाव बेखौ गाज्रि खामानियाव बाहायगोन। बेखायनो बेबायदिखौ जों बेखौ सेस खालामना दोनखानांगौ, बेखौ फोजोबना दोनखानांगौ। आरो जायफ्रा दिनै माने जों दा जेरै नुदों जन दास सोरबा सोरबि, दा बिनि हानि रेकर्ड माबा रेकर्ड जों दा बुथुमगासिनो दं। बेखौ जों माबाब्ला बिसोरनिखौबो सार्टिफिकेटखौ जोङो केन्सेल खालामहोजोबगोन आरो इनभेलिड खालामना दोनजोबगोन। जों दा जोङो बेखौनो माने मावनानै जोङो मावनो थाखाय जों दिनै चिरां बे डिस्ट्रिक्टआव फैदों आरो जों मावलांबाय थागोन। दा रायजो राजाफ्रा जाहाथे जोंजों जाहाथे बयबो कपारेसन होयो, बयबो जोंखौ जाहाथे मदद होयो, जोंनो मन'बल होयो, आं बेखौनो बयखौबो रायजोआव खावलाय जाबाय आरो बयखौबो खुलुमहरनाय जाबाय। गोजोन्थों।